खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय हर गेजेरनि सम दा रिंगाया जाहैबाय बा समाया जाहैबाय 9 रिंगानिबो बांसिन जाबाय दा बे 9 रिंगानिबो बांसिन जानायाव माखासे भिडिअखौ आंनो आद्रा थादों बायदि मोनदों माखासे निउसबो ओंखारदों आरो दा जों थांगासिनो दङ गवालपारा साइडजों थांबाय थानाय समावनो जों ओंखाम उखैबाय नालाय ओंखामखौ जानांगौ जाबाय ओंखामखौ जानो थाखाय जोंनि बेहाय लाखिनानै जों ओंखामखौ जाबाय ओंखामखौ जाखांनानै थांबाय थानाय समावनो माखासे गारि खारनाय ट्राक खारनाय बेफोरनि जेंना जेंसि जाबाय आरो लोगोसे माखासे लामानि उसुबिदा जेरै लामानि जेंना गवालपारा साइडजों लामाया बांद्राय मोजां नङा दासो बानायगासिनो दङ दा बेनिखायनो गवालपारा साइडजों थांबाथाय एसे साबधान मोनागुना वान लाइननि लामा माने मोनसे लामाजोंनो थांलाय फैलाय जायो दा बेनिखायनो जों बेजों रिस्क लानानै थांनाय जादोंमोन दा जों गवालपारा जानानै क'क्राझार थांदोंमोन बे समावनो मोनसे निउस मोनदों जेराव दिपेन बर'आ थगायसुला दिपेन बर'आ खियावबो गैया हासुदै गैया बेबायदि बाथ्रा बुंनाय दावराव दाख्रेब नार्जारी बिथांमोना माखासे बाथ्रा बुंदों दा बे बाथ्राखौ नोंथांमोना खोनासंब्लानो बुजिगोन नों मानसि थगायसुलाबाय नों लाजिबाय खियावबो गैया हासुदैयावबो गैया नेता बे मिसाबजि बेनो गाज्रि खोथा नङि खोथा बुंलाबायो नों नेता नामा नोङो थगायग्रानि थाखाय एकदम थगायसुला नोङो ट्रेक्टरनि माबा ड्राइभारा नोंसो बै अबे गामियाव दानख'नांगौ नोंनाव लिस्ट दङ नामा देखायनो रायजो राजाफोरनो दा जोंबो मानिगोन नों जुदि गनायथाव जुदि नों जुदि लिस्ट होनो हायोब्ला जोंबो मानिगोन जुक्ति दंब्ला अबे गामिखौ दानख'नांगौ जों मानिगोन हा नोंलाय माथो उनाव बुंलायखो जे माने गामि दरसे दानख'होआ होनना बुंलायमोन होननानै दसेयावनो मा फौ सौलाया मानसिजोंलाय लासिंसिं नोंथ' बुंबाय नोङो एखेबारे दरसे गामि दानख'होआ आङो बिटिसि दरसे गामि दानख'ब्ला आंनि गोथै साजों थांनानैसो गामि दानख'नांगौ होनना बुंबाय मा होननाय जाखो बेलाय फौ सौलाया नोङो डिफेन्ड नों मानसि थगायसुलाबाय नों लाजिबाय सासे एबसु नेता जानानै एबसुआव बदनाम खालाम नोङो लाजिया जोंखौथ' एबसु मावनाय जोङो बिराद गोबाव एबसु मावदों जोङो हाइ स्कुलनिफ्राय आरम्भ खालामनानै जोङो रमान स्कुलनिफ्राय आन्दलनजों ओंखारबोदों medium of instruction बेयाव medium introduction प्राइभेट स्कुल थिसननाय जों बेयाव आन्दलन ओंखारबोदों जोङो सापरगाव थाबायनो थांदों जोङो थाबायनो थांनानै बेयाव बिराद दोगो बुजादों बेयाव डाक्टर रबिन बसुमतारी बेस्रा दिनै डक्टर जाहैबाय बेयाव फरायनानै दा बेयाव बिराद बुजादों बेखौ बाननानै लाबोदों फकिरागासिम नों मिथिगौ नामा बिराद आन्दलनखौ जों बोरै खालामबोदों मिथिगौ नोङो बोरै जाबोदों उदयाचल आन्दलन जों खालामदों बेयावबो जों दंफायो दिनै बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि आन्दलनाथ' आं फुरा दङ एखेबारे आङो फुरा बे बड'फा उपेन्द्र ब्रह्म आन्दलनाव आं सेन्टारासै दंमोन बड'फाया आंजोंनो थाफादों जाफादों जेराव थादों बियो आन्दलनखौ जोंनिफ्राय स्टार्ट खालामदों अबाव जोंहा कन्ट्रिबिउसन गैया होनखो नोङो मानो गैया जाखो जों दङ रमान स्क्रिप्टआव दोखो दोखो बुजादों मिथिगौ नोङो बड'लेण्ड मुभमेन्टआव बड'फा उपेन्द्र ब्रह्मनिया बड'लेण्ड मुभमेन्टआव आंहा मा कन्ट्रिबिउसन दं रायजो राजा मिथिदोंना जेल जादों खननै नों मा खनसे बुजादों पुलिसजोंलाय नों खनसे एसे जा पुलिसजों नोङो खियावबो गैया हासुदैयावबो गैया नेता बे मिसाबजि बेनो गाज्रि खोथा नङि खोथा बुंलाबायो नों नेता नामा नोङो थगायग्रानि थाखाय एकदम थगायसुला नोङो ट्रेक्टरनि माबा ड्राइभारा नोंसो एकदम जोंथ' रावनिबो पार्टिजों जेबो सोमोन्दो गैया नों ट्रेक्टरनि ड्राइभार नोङो ट्रेक्टरनि ड्राइभारखाय नोङो ट्रेक्टरनि जानाय खोथा बुंबाय थायो नोङो सरकारनि नोङो स्पक्स पार्सन जानाय बुंबाय थायो नोङो दिनै बे गामि दानख'नाय बाथ्रा बुंदों नोङो दा दाखालि बुंलायबाय नोङो मोनसे खोथा गोदानै जे बे माने गामि दानख'नायनि लिरनाया लाबोलाय सुथिया लाबोलायनो लेरफ्लादोंसो आरोखि बे अबर'खौ सन्थुस्ट खालामनो थाखाय लेरफ्लादों नों लाजिना लाजिया दिफेन बर' बिदि खोथाखौ खोनानानै जेरै बयबो लाजिजोब्बाय नोंनि माने फरायसा जायफ्रा मोजां मोजां फरायसा दङ बिसोरनो लाजिबाय आनफिट नेता होनना बुंबाय मानसिया बिदि बुङो सोरखौ नुवाब्ला एफा गिदिर सुक्तियाव नोङो हम मिनिस्टार लिरनाय सुक्तियाव लेरफ्लाना दोननो मा बुंखो नोङो लाजिया गैया नोंहा दिनै नोङो बे माने सुक्तियाव जे बिराद गाज्रि जाबाय गामि दानख'नायनि सुक्ति जाबाय बेथ' बिराद गाज्रि जाबाय बे मा जाखो बियो दा दिनै 1100 माने गामि दानख'नांगौ होनना बिदों अबरफ्रा बे गामि दानख'ब्ला माबा थांगोन मिथिगौ आरो जोंनि बड'लेण्ड रायजोआ बोरै मावनांगौ नों अजय्य नेता नोङो दिपुन बर' नों नङै खोथा बुङै नोङो रायजोखौ मिसलेट खालामगासिनो थगायगासिनो दं नोङो सोर बुजियाखै जोंलाय बुजिजोब्बाय ना